अननाय आरो मोजां मोननायनि ओंथिया मा? बे आंनि फिसा फिलिंसखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्ला बुजिनो हागोन आंनि बे फिलिंसनि सायाव गेबें एबा गोरोन्थि बेखौबो बिजिरनानै नोंथांमोना कमेन्टनि दारै आंनो खिन्थाहरफिननो हागोन। अननाय आरो मोजां मोननायनि ओंथिया मा आरो बियो मा रोखोम जानांगौ, माबायदि जानांगौ? आंनि मोन्दांथि, जुलि एबा हाबा जानानै जयै सानैजों लोगोसे थानायनिल' जानो नाङा। बेयाव मोनसे फोथायलायनाय, सैथोथा आरो सासेया सासेखौ बुजिनानै सनमान होलायनाय, बे मोननैनि गेजेरावबो खौसे जानाय जानांगौ। अब्लासो बेयाव मोजां मोननायनि ओंथिया आबुं महर मोनगोन। नङाब्ला जुदि हिनजावा हौवानि सायाव फोथायनाय गैया आरो हौवाया जुदि हिनजावनि सायाव जेबो सनमान होलायनाय गैया, बेफोरबायदि गोरोबलायै जुदि थासारिया जायोब्ला एबा फैयोब्ला, गंसे न'खरावनो जा एबा नोंनि आंनि मोजां मोनज्लायनायनि गेजेरावनो, बेयावहाय अननाय आरो मोजां मोननायनि ओंथिया माब्लाबाबो आबुं महर मोननाय नङा एबा बेयावहाय अननाय आरो मोजां मोनज्लायनायनि जेबो ओंथिखौनो नुनो मोननाय नङा। बेनिखायनो आंनि मोन्दांथि बादियै अननाय, मोजां मोनज्लायनाय एबा जुलि जानानैहाय सोरबाया बेबादिनो न'खर जालायनाय, बिनि गेजेराव बिसि फिसायनि गेजेराव सासेया सासेखौ फोथायलायनाय, सैथोथा आरो सासेया सासेखौ बुजिनानै हौवा हिनजावनि गेजेराव बा सानैनि गेजेरावनो सनमान खालामलायनाय, नैबेयो थारैनो थाथारनांगौ। अब्लासो बेयावहाय अननाय आरो मोजां मोननाया आबुं महर मोननो हागोन। बेयावसो अननाय आरो मोजां मोननायनि गोथौ ओंथियाबो हाबनानै थागोन। आरो जुदि मोजां मोनज्लायनायाव एबा न'खर जालायनायावनो जुदि सासेया बांद्राय सानग्रा जायो, अब्ला सासेया बिनिख्रुइ बांसिनै बुजिनो हाग्रा जानांगौ। सेंग्रा सिख्लानि गेजेरावनो जा एबा न'खर जालायनायनि गेजेरावनो जा, गावनि पार्सनेलिटि प्रब्लेमाव एबा न'खरनि प्रब्लेमाव, जिखुनु प्रब्लेमावनो जुदि गोग्लैनानै सासेया बांद्राय अभारथिंकार जायोब्ला, बांद्राय सानग्रा जायोब्ला, बिनि हेफाजाब महरै सासेया बांसिनै बुजिनो हाग्रा जानानै बिनि हेफाजाबगिरि महरै थाफानांगौ। सासेया जुदि बांद्राय सानग्रा जायो, अब्ला सासेया बिनिख्रुइ बांसिनै बुजिनो हाग्रा जा। अब्लासो बेयाव मोजां मोननायनि गोथौ ओंथि हाबनानै थागोन। माबा मोनसे जेंनानि थाखाय बांद्राय सानग्रा जानानै गावखौ मोनसे दिदोमथि लाखिनो हायि जानायाव जुदि सासेया बिनि मोनसे पजिसनखौ जुदि सासेया बुजिनो हायाब्ला, बेयाव मोजां मोननायनि ओंथि थानाय नङा। बिनिखायनो जुदि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरावबो मोजां मोनज्लायनायाव एबा सोरबाया जुलि जानानै न'खर संसार जाबाय, बिसोरनि गेजेरावबो जुदि हौवायानो जा एबा हिनजावानो जा, सासेया बांद्राय अभारथिंकार जायोब्ला, सासेया बिनि हेफाजाबगिरि जानानै बांसिनै बुजिनो हाग्रा जानांगोन। अब्लासो बेयाव अननाय आरो मोजां मोनज्लायनायनि गोथौ दैमुआ गोजोन बोहैनो हागोन। स' लोगोफोर, आंनि मोन्दांथिया बेनो। अननाय आरो मोजां मोननायनि ओंथिया सासेया गुबुन सासेखौ बुजिलायनानै सहाय होज्लायनाय एबा हेफाजाब खालामलायनाय, सेंग्रा सिख्ला एबा न'खर जानाय मोनफ्रोमबो बिथिङावनो आंनि बेयो मोनसे फिसा मोन्दांथि। जुदि आंनि बे मोन्दांथिनि सायाव नोंथांमोना माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला, अन्नानै कमेन्टनि गेजेरजों आसि थुनानै आंनो फोरमायहर, जाहाथे आङो नोंथांमोननि दारैबो आङो बांसिन गियान आरजिनो हायो एबा आं बुजियैफोरखौहाय आङो सुद्रायनानै लानो हायो। स' लोगोफोर, जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, अब्ला अन्नानै शेयार खालाम आरो खनसे लाइक खालामनानै हो। आरो आंनि थुलुंगानि थाखाय नोंथांमोना आंनि पेजखौहाय अन्नानै फल' खालामनानै हो। बेनो आंनि नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय। गोजोन्थों।